हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बर' हारिनि थाखाय नांथाबग्रा गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो हारिनि थाखाय मोजां सानग्रा हारिनि थाखाय नांथाबग्रा बिर जोहोलावजोफोरा गोबाङानो गावनि जिउखौ बावसोमबाय, सोरबा बायदिया गावनि जिउखौ बलिदान होबाय। थिग बेबायदिनो जोंहा डक्टर रन्जन दैमारि सारनि बाथ्रा जों रायज्लायनो नागिरदों। नोंथांमोन बिथांखौ दिनै जोङो बिटिआर एकर्ड जाखांनानैब्लाबो बर'आ सान्थि सुक्ति जि सान्थिनि थाखाय एकर्ड खालामबाय, अब्ला बिथांखौ दासिमबो माने जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनो हायाखै। जोंनि जिथुनाखि गोदान सरकार नोंथांमोनखौ आङो खावलायदों जे जोंनि सार रन्जन दैमारिया बिथांखौ दाखालि बावै सेन्ट्रेल जेलनिफ्राय बख'नानै सिखाव बायदियै काइलिपारायाव थानाय 10 एपिभिएन केम्पआव लांनानै अमा गन्द्रा बायदियाव दोनदों होननानै बुंदों। जोंहा निउसावनो नुगासिनो दङ। दा बेफोरखौ जोङो बर' बिटिआर मोनखांनायनि उनावबो जोङो गोजोन थासारि मोननो लुगैदोंब्ला, बयबो रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुगैदोंब्ला, अब्ला बिटिआर मोनखांनायनि उनाव रन्जन दैमारि सारखौ मानो न'आव लाबोआखै दासिमबो? बेखौसो जों रायजो राजाफ्राबो लुगैदों जे रन्जन दैमारि सारनि थांखिया मामोन। आरो नोंथांमोन जोङो बिटिआर ओनसोलनि थाखायल' जोङो बयबो बर'आनो खौसे जानानै जोंनो आलादा बड'लेण्ड नांगौ होननानै जानदेंगे राजदेंगे होननानै सोरबाया गारमा रानथाबलायनानैब्लाबो जोङो मेल मिथिङाव थांनानै बड'लेण्ड दाबिनायफ्राव जोङो बुंदोंमोन गासिबो। दा जिथुनाखि बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बिथांमोन सारमोन, जिथुनाखि बर' हारिनि थाखाय नांथाबग्रा बिर जोहोलावफोर एनडिपि एसनियानो होन, एनडिपिआव जायफोर थानाय बिथांमोना दासिमबो गावनि मोननांगौ खामानिफोरखौ मोननो हायाखै। बिथांमोना जि लुबैदों बेखौ थाबैनो खालामना होनांगौ। जोंनि गोदान सरकारा जाथिनि थाखाय मोजां मावदोंब्ला, हारिनि थाखाय मोजां मावदोंब्ला, जोंनि बिदा फंबायनि थाखाय मोजां मावदोंब्ला, जोंनि फरायसाफोरनि थाखाय मोजां मावदोंब्ला, जोंनि फरायसाफोरखौ बेखार थाजानो बायोब्ला नोंथांमोना बड' इयुथ्स होनगासिनो दङ, स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय जिथुनाखि खामानि मावगासिनो दं होननानै बुंदों। नोंथांमोना निउसफोराव बुंनानै लायो, खिन्थु बैफोर खामानिफ्रा दासिमबो जानानै फैयाखै। दा एक्स एनडिपिफोरा किसुमान दाबि दैखांगासिनो दङ। बिथांमोना गावनि मोननांगौ सिबांखौ दासिमबो मोननो हायाखै, दासिमबो जोङो उदां अख्राङाव जोङो बिरनो हायाखै। बैफोरबायदिनि थाखायनो जोङो दासिमबो गोजोननाय गैया रायजो राजाफ्राबो। थिग बेबायदिनो जोंनि सार बर'नि थाखाय नांथाबग्रा रन्जन दैमारि सारा जोंनिसिम थाबैनो जोंनि गेजेराव मोनफैनांगौ, थाबैनो सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ। जोङो बिटिआर एकर्डखौ खालामबायब्ला, जोङो गोजोन थासारिखौ जोङो लाबोबायब्ला बर'नि गेजेराव, अब्ला आरो बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो जोंहा एनएलएफपिनि सासे लिडारा मानो ओरैनो एकदम खास्रि बिस्रि मानो गावथारजानो गोनां जाखो? बिथाङा मानो गावनि जिउखौ बावसोमनो गोनां जाखो? बिथांखौ मानो दाय गैया फोथै गैया मानो बेफोरबायदि खालामखो? बेखौ रायजो राजाफ्राबो गोबां दुखु मोनदों। बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो जोंनियाव दासिमबो दावराव दावसि जायामोन। जिखियानो जाया मानो जों बयबो खौसे जानानै बर' हारिनि लिडार्सफोरा, नोंथांमोना बिटिआर एकर्ड खालामबाय, जोंनि बर' हारिनि सुक्ति खालामबाय, जोंनि गोजोन थासारि नोंसोरो सान्थि लाबोदोंब्ला, अब्ला जोंनि बिर जोहोलावफोरा दासिमबो मानो सुक्ति मोनाखै? उदां अख्राङाव मानो बिरनो हायाखै? बिथांमोनखौ दासिमबो न'आव मानो लाबोआखै? आरो बिथांजों लोगोसे माखासे थाफानाय जि बर' हारिनि थाखाय नांथाबग्रा रन्जन दैमारि सारजों माखासे थाफानाय सेंग्राफोर सारमोन, बिथांमोनखौबो मानो दासिमबो न'सिम लाबोआखै? दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'फोरनि खुगानिफ्राय बड'लेण्ड सोदोबा गोमालांगासिनो दङ। बड'लेण्ड सोदोबखौ बुंनायखौ जोङो खम नुनो मोनगासिनो दङ। सानसे जोंनि बर' रावाबो जोबस्रांलांसिगोनसो नामा? बैफोरबायदि एसे सन्देह साननाय दङ जोंनियाव दायो, मिथिबायना? दायो जोंनि बड'लेण्डखौ दायो सोर सालायगासिनो दङ नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिजोबखायो। थिग बेबायदिनो जोङो गारिखौ सालायो सोरबा, थावखौ सोयो सोरबा, बैफोरबायदिसो जोङो नुगासिनो दङ दायो। दा जोङो जोंनि पावार थासेयावबो, बिटिआर मोनसेयावबो जोङो गावनि पावारा बहा थांखो? गुबुनजों जों नाख्रेबजागासिनो दङ। गुबुना माने जोंखौ ओरैबायदि मावजि सादु बाहायगासिनो दङ, जों बेखौसो नुनो मोनगासिनो दायो। जियानो हक, जोंनि बर'नि बिग्रायारि सारमोना बिथांमोनखौ गियोमोन, आगोलाव जोंनि बर' हारिखौ गियोमोन। बै समाव बिथांमोनानो जोंनि बर' हारिनि सिगांसिन नांथाबग्रा। बिथांमोनखौ दायो जोंनि बिटिआर एकर्ड जाखांनानैब्लाबो जोङो बयबो रायजोआ सोलायनायखौ लुबैदों। दासिमबो जोङो जोंनि सारमोन रन्जन दैमारिया मानो गबोआखै? बैखौसो जोङो बयबो रायजो राजाफ्रा लुगैदों। सारमोना न'आव थाबैनो लाबोनांगौ बिथांमोनखौ।
सारमोनखौ आरो बिथांजों जेसेबांनाखि थाफानाय सारमोन बिथांमोनखौबो लाबोजोबनांगौ। दा रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैयो, सोलायनायखौ जोंनो नांथारगौ, गोनांथार। जोङो बिटिआर एकर्डखौ जोङो सान्थिनि थाखाय, बयनिबो रायजो राजाफोरनि थाखाय मोजांनि थाखाय सुक्ति खालामदोंब्ला सारमोनाबोथ' सुक्ति जानांगौ, गुबुनफ्राबो सुक्ति जादोंब्ला। थिग बेबायदिनो आङो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोन रायजो राजाफोरनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुगैयो। जोंनि रन्जन दैमारि सारा थाबैनो गनांगौ जेलनिफ्राय, जोंनि बिटिआर सुक्ति जाबायब्ला थाबैनो गनांगौ बिथाङा। थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला, बेजों लोगोसे बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोन जय बर' हारिनि जय हिन्द।